बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 9 मार्चनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि आलेरा बर'नि फागुन बिलिरनाय मोनाबिलि, एस.के. ब्रह्मनि दफानै लिमारिक, बाक्सानि सबिराम बर'नि फैमाल मिजिंनि देबोर नांदों, क'क्राझारनि सन्जीब ब्रह्मनि मोजोमसे जिउ, चिरांनि सम्बारू दैमारिनि सोर नों, बाक्सानि रैदोम बर'नि खोन्दोनै लिमारिक खन्थाइ, चिरांनि मिल'नि बसुमतारिनि मोदैनि बाना, क'क्राझारनि सोरांसार बसुमतारिनि सौहैगोन आं माबोला, क'क्राझारनि रन्जय मुसाहारिनि जुलिया नङा गुबुनजों, जांगिला ब्रह्मनि लाब गैया, क'क्राझारनि लब कुमार नार्जारिनि बुब्लि आरो बाक्सानि माधब बर'नि हाबिला खन्थाइया सेबखांजादों आरो मंकरलाल बर'नि रांखिनि सुंद' सल'आबो सेबखांजादों।